Gan là lanh chưa? Thu. Phu cái nào? Qua. Tao nghĩ có slug cái gan này mà bạn. Thu bedora sini thau lang bay. Beleg có slug sih tarang nih gelap. Nanga. Kenangan. Hello logoफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो नै जोंहा बोरमा बेदर संनो नागिरदों आरोना एवगासिनो दङ आइया ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बोरमा बेदरा जोंहा न'आव बायनाय नङा आरोना आंनो अननानै हरनायसो जोंहा आंनि मादैया आरोना आइनि बिनानावा हरदों आंखौ जाथो होननानै ओमफ्रायो दा एसे बुरजायैनो हरदों नालाय ओमफ्राय एकदम बरियानो नै फ्राय खालामगासिनो दङ आइया आङो एकदम फ्रायखौनो जानो लुगैदोंमोन ओमफ्राय इसोरो आरो बोरमा बेदरखौ ग्रेभिसो जानांगौ बिदि होननानै माने ग्रेभि संनो नागिरबाय आरोना ओमफ्राय आरो मोनसे बुस्थु हरबावदों नोंथां नुवाखै इखो आनैया हरदों आरोना आंनि बाबानि असे बिनानावा हरदों फिथा एनथाब जि गोथावखा नालेंखरनि सावनानै हरदों आरोना ओमफ्राय दहाय जाबाय ओमफ्राय आरो दंबावो दायो नै हरनायानो हरनाय नालेंखरनि जि गुरै गोथावथार थेंक इउ आनै फिथा जानो नामा होनना सोंहरनानै ओमफ्राय जागोन इदि होनबाय नालाय आङो ओमफ्राय आनैया एकदम सावना हरबाय आरो गुदुं गुदुं दहाय लाबोग्रोनो जादों आङो लाल साहा फुदुंनानै ओमफ्राय नै दंबावो आरोना आनैया फिथा हरबाय ओमफ्राय जोंहा मादैया बोरमा बेदर हरबाय दिनै हरनायानो हरनाय ओमफ्राय फै बोरमा बेदरखौ नायनि ओमफ्राय आंखौ मा गस्ला गानहोदो हाजबेना नै गोजांदो होननायनि गावनिखौनो होफैबाय आरोना नै गुदामबो मारि जाबावा नै आगोलो गेदेर जायोमोन ओमफ्राय दा फिसा जायो प्रेगनेन्ट जानायनिफ्राय नै गुदामानो मारि जाला उपाय गैया फैद' जि बुरजा हरखादों आंना बिमादैया बोरमा बेदरखौ आंखौ जाथो होननानै इखौ दा सारायाव एवग्रोदो लोगोफोर ओमफ्राय मस्ला मस्लि होनानै सारायाव एवनानै लाग्रोदों दायो ओमफ्राय कुकाराव हरगोन आरोना मा देबावखोथाय बानलु फिसा फिसाखौ देदोनो जानांगौ अननानै हरनाय ना जेबो होआ बोरमा बेदर गोजा ग्रेभि एकदम आलु होलायला सामब्रामा बुरजायैनो होजाबाय मोदोम जोब्बाय तेजपात होनांगौमोनहाय दंना गैयाथाय तेजपात जोंहा लाबोनाय खानानै हाना गावस्रा ओइनि ओइनो सुनानै साफा हरनो हागोन ओंखाम मोनखाबायना सब मोनबाय दा बोरमा बेदराल' मोननांगौ मान्दिया भाजा मान्दिया भाजा होनलायदों ओंखायनो दहाय एवनायमोन आङो जाजोब्बाय नाया जों जानानै एसेल' दंखायोमोन दंनायालाय जि गोथाव जादोंमोनथाय मान्दिया भाजाया आंनि सायावनो मोनजासिगोन गोथाव गोथाव नोंसोरो आंखौ अननानैसो हरदोंमोन ना वाव साइज नुथारबाय बानलु फिसा फिसाखौ देनानै हरबाय लोङा होंगो दोंगो जाथारदो नै बिमा फिसा एकदमबारे बोरमा बेदर संनाया सासेया फिसालाया बेदरखौ कुकाराव हायदो आरो कुकाराव हायदो हुइसेल होनो होनसै होनना होनगासिनो हनै हायबाय दायो गोथाव जानायनि बाथ्रा गोरा गोराबा मोजां जायाना आंनि बिमादैया हरनायखायसो हो मोनजासिगोन आंनोसो हरदो गावनोसो हरदोनो नायलाय जाबाय जाबाय माने दैखौ इसे हो ग्रेभि जागोनबा सोमावबाय थानांला एकदम मोजाङै हुइसेल होनो हो
जासिगोन दे नांसिगोन खै सिटि जाखो 10 सिटि गुरै जानांगोन ना जाबाय दे खिन्थु बान्दो आरो सारायाव हरफिनलायनोसै आरोना लोगोफोर मा होनो दायो लं इलाइसि देगासिनो आइया ओमफ्राय सारायाव लखबना आरो गोदौ होबावनोसै ओमफ्राय लं इलाइसिखौ हरनोसै आरोना थाव मोदोमजोब्बायलै संनो रोंखागोन गोथाव संनायनि लोगो जालायबाय नामा मोदोमफबजोब्बाय दाउदै रुगासिनो दाउदै लकेल Ayo diangkat deh. Dah, nanti. Yang baik kompor. Kau ambil mang salai di mana? लखबबाय Yang सारायाव itu लखबबाय nani. Nani. आरो गोदौनो होबावसिगोन दा लं इलाइसि हरनो नागिरबाय दायो Ugat nih hot. Neng atau fry sih jangan. फ्राय जागौमोन गावसा ग्रेभि संबाय दरनै एवबानो जागोन दे एवमारनोसै होमबा साराय फिसायाव अदाबाव संग्रा सारायावनो माबादो दे साराय फिसा बेलेग गैला Mati gue tunggu apa tuh? Pernah lah di dua ini? Masak sih deh. Mana nih? Pernah lah. Rồi thì Cuman kabe nih. Mun kenal, ile itu tuh bayi nggak kayak. Ih sih bisa orang kena. मालाय कुकारावनो मोनखाबायनो माने लं इलाइसि देदोंमोन ना इखौनो आख्लायनानै हरबाय आरो इयो दावदैया जाबाय इयो साखि नायनोसै नो नै दांनोबो हाया गुदुंथार Kamu sana nih. बेसेबा गुदुंखा जानि र' आइदै बेसेबा गुदुंखा Mama kefry nangge. है जायखिजाया Kasih mozaं. मोदोमखो फ्रायाव Nah, बेदराथ' मोजां गोजा बेदरा मोजां गोजाखा मालाय मोजां होफैथारदो सिरिखौनो बेसेबा गुरैखा गलि लांजोबबाय खुगायाव होनाय लोगो लोगोनो संख्रिल' नाङाखै र' माया जाना नायग्रोथो Dia bodoh naya. एसे बुरजा हरदों रोसिखौ नङा जाबाय नायनाय Dia fry apa sih? हर सारायाव हरखादो डाइरेक्ट थावलाय नंला Kau lihat nggak? Yang resi. Dia orang apa? रोसिखौलाय मानो हरनांगौब्रा Ranhogan bra, ayo. Ini coba nanya nih, bukan? आं ओंख्रिखौ जागोन आरो आंनो हरनायबानो आंनो एकदमबारे होजोबथारनांगौ नामा जाबाय दे बन्द' खालामनांसिगौनो खालामदो आं फ्राय जानो लुगैदों होननायखाय नै हासबेन्डआ ओइ बोरमा बेदरखौ ग्रेभिसो बानायदों नालाय इनिफ्रायनो एसे बोखांनानै नै दायो एवगासिनो आरोना दरनैसो संनानै साखिनायनो बिगासिनो नामा ताम्माम गोथाव जाखादो दरसे होब्रा नों दरसे आं दरसे मा दरसे जानो इयाव साखिनायनो वाव जाबाय ओंखाम जानोसै ओंखाम जानोसै फैदो फुनसै नामा ओंखामखौ गुदुं जानांगौहाय संख्रियालाय दैया लांबायना दैया लाबबाय नै इखौ एसे फ्राय एवनानै होबाय आरोना हासबेन्डआ आंनो ग्रेभिनिफ्रायनो बोखांनानै ग्रेभिसो संदों नालाय बोरमा बेदरखौ ओमफ्राय नै बोरमा बेदर ग्रेभि
आलु होलायाखै आरो ना बोरमा बेदर गोजा ग्रेभि सामब्राम फरा होनानै ओमफ्राय आं सामब्राम जाथाराखैमोन नै सामब्राम गोथां एसे लाबाय आङो नोंबो जागोन ना आं जाया ओंखाम जानोसै लोगोफोर जोंखौ जाग्रोनो होबाय आरो ना आइमोना दा जायोनो जों सानैखौ जाग्रोनो होबाय नै जोंनो खुरना होग्रोबाय फैद' जि गुरै जाखादो बेदरा जेरैबायदि हुइसेल होनो बिसोरो गुरै जाफ्लेजोबदो बिदिनो जानांगौ एवनाया गोथाव जादों जि गोथाव संखाबायहाय लोगोफोर बिसोरो बिमा फिसा सानैजों आं जेबो मावाखै मोनसेबो ओमफ्राय आंहा नायबायल' थाग्रा ओमफ्राय बिमा फिसाला संदो अमा मार गोथाव जाखादो